खापां ने ताखोक ताई बुखोक सong नरनो हाने हाय लाम सगो चेनि नटिस टिभि ने मांगप्लिवा नरक नुखना आनि उक्लागो बेलाइनो हम खलायै आयंगानि फाइनाय इलिगेल माइग्रेन्ट्स जे रायजो सायातै फाइनाय रगनो दाक्ति खलायै अ हास्टेनि नरजांनानि बागै सेन्ट्रल हापांनि बखाक्तै कक्तुन जागमानि हायकबो नटिफिकेशन रहर जागमानि ठीक 1 मान्थनि बिसिंगनो खलाय नरजांनाय नै लाई थांनाय 19 तारिख मे 2025 साल मारिबो दिजागमानि नटिफिकेशन फेबा ताबुक सजरतै मुंसाक रायाफिरि रमजेखौ हास्ते हापांनि फाजिंतै आबनो तैनो तिनि नरं नुगै मानखना आनि उकलगो थे फाइ सकपाजाक बरं गुनां तो देवरमा बो फाइ सकपाजाक आसक उमनि जाक लबो इलिगेल माइग्रेन्ट नि बागै तिनिबो हिमबो चबा खलाय तंगो अमो इंखा 26 आश्रमबारि कन्स्टिट्युन्सि बिसिं खबजाक चाम्पा हावार रो हिमनाय तंगो अब रेली ठीक नरक नुगै मानखना गोबां मा बरक साबो बुखुक बायसिमें उरुर हिमनाय तिनि नरनि बसकांगो आं ठीक तुबै फाइका अबंखा सेन्ट्रल हापांनि कपि जे नटिफिकेशन नरक स्राय आनि थानि नुगै मानखना अबंखा गभर्नमेन्ट अफ इंडिया मिनिस्टर अफ होम जे कक्तुन दहरजां माने नटिफिकेशन दहरजां माने महंगांके तिनि नुगै मानखना गोबां मा बरं नगो आसुक्तै मुंसा नटिफिकेशन रिउसिमें खनाबो फेबा नुगिया नै गोबां मा आसुक्तै ससियेल मीडिया बो रिउ दङ फेबा आबनो तैनो स्राय ननि बसकांगो फुनुंनानि बागैनो नटिस टिभि तिनिबो परमान सहतो बय नरक न फुनुगा फाइदिजों कक सालायनाय तिरक यांगो अरबो नुगै मानखना तिनि एम साबे कक सानि सार किसा जों एम साबे कक सानि ट्राइ खायनाय सर तिनी हायनो हाय ननो सबाबो हिमजां नुगो तामनि बागैसा तिनी थांनाय 19 तारिख मेवा जेखायबानो फातानि बररावनो जत हदि हिनै ओंखाय जोंबो त्रिपुरानि लुकुरक जेता फातानि फायनाय बांलादेशि बेसि गोबां दङ बरनो हरि दिनान बागै चिनियाव आन्दोलन सर ताबुक बसकांनि 19 तारिख सालमारि 1 month काना नेम सुगु दङ ते बिसि साल करि का सर ताबुक जों मुंसा एक्शन करै बहाय कक साना हास्ता पाङ आं अबनो साबो जोंनो जेखायबानो चिनियाव हावतो बरसि राजा आजुजाक जेतो बर फातान बर फाइ मेजरिटी बर दा आजुजाक अरो नि हा और खालायना चिनो थागियांनाय এবং আবনি পরে যদি কোনো কিছু খাইয়াंगाय আবন পরে আবনি বিপরীত याप्रिसे थांनाय सर इलिगेल माइग्रेन्ट बरं न रखलाय जांनाने बसन न जे बसन फाइनाय रंनि सिमिं रखलाय जांनो बिनि अबसे बनि कागज नायै बन डकुमेन्ट नायै टिकले जांनाय ब अतिरफा राज्यबा जसपन बिल्डिंग कत रंगै तंथन जसपन मालिक रंगै तंथन जदिनो इलिगेल हंगांके ब अरनै मा कुतुलछनाय आबो सिउर केमो मानि केमो रखा खाय मगलाक जदि आबनो मानि लयाखै त्रिपुरा हावा हरजुंनाय आसने क हामबाय सर नरक खनाय मानखना स्राय न तिने एम सानि बखाक्तै बेलायनो कष्ट खलाय ब तिनिबो आसुगुमनि जराव फानो सबा थागिया ताबुक बिनि जों हायनो हाय कक सालायफिने आनि गाना नरक नुगै मानखना तिने जुनाल चेयरमैन ब्रह्मनां सारबाय जों तो नुखा 1 month काने नाय दंखा ताबुक हास्ते मुंसा खुखेंयाखौ बबाय सानो सर ना बर हास्ते खुखेंयाकै केन्द्र सरकारनि जे आदेश न बर मानिनाय मानिखे केन्द्रनि डाइरेक्ट इंटरफेयर खायनाय आनि बागै चिनि इंटरनल टक्स चलि दङो इंटरनल प्रेसार चलि दङो चिनि प्रेसार ग्रुप अलरेडी कैसा डेलीगेशन थाङै चिनि सेंट्रल बेकक सालाय दङ ताबो आब निश्चय खायजांनाय बर गोबां मा मेजरिटी बर न गभ सर्भिस खाय दङ बर जतो याखै मा थामिनाय आफ्रो चिनि राज्यनि देशनि चिनि त्रिपुरानि सिटिजन भारतनि सिटिजन बरनो तेसे सर्भिस मानबायनाय सर अब बसन निसिमे बसन फाइनल रख नरजांग अब तो ताबसु जति कोनो फाइनल खायको निश्चय 71 हेटेन खायनो नांगो आबनि परे नायनाय फार्दर टेप टाम खायमान सर त्रिपुरा सरक सिकांगो मेजरिटी तमनि फेबा ताबु माइनरिटी सुबिथांका
যদি ন ও ইলিগেল মাইগ্রেন্টস নরজাক বাই খেঙ্গাঙ্গে যে রাজ্য সাথে ফেনে নরজাক বাই খেঙ্কা টিপ্রা সারাव हायनो हाय यक समा मान फेने अबाय बबो वानसुक सर 100% टिप्रासार यक्षमा मानाय ते ओ देशनि चिनु जानि जे इन्डिजिनियास ओ हानि जे बुसारक बनि वानजि बसंथ टिप्रासा बसंथ विभिन्न जाति इंथन जे हानि बुसारक तेसे प्रायोरिटी मानाय हानि बुसारक शान्ति सम्प्रीति न बजाय नारकनाय ते बांग्लादेशनि ते इलिगेल जे बेनि बाय फाइनेर बरनो क्राइम बारि रो चिनि भारत ते चिनि रेप केस विभिन्न क्राइम बरनो हेते नंगो शान्ति सम्प्रीति नष्ट खानाय बरनो आउनि बागै बरनो रखलाय जाखाय चिनि त्रिपुरा इंडिया जत शान्ति तंनाय सर ते कैसा अब के आनि को गया गोबां मालुकुरो कमेन्ट खयो दिनै ओ आश्रम बारिबो टिप्रा मथन बखते रेली कटर खलाय जागो फेबा मिनिस्टार न का तांनि फाया हायरक सं सर बबाय सानाय लुकुरो न मिनिस्टार न खायना नांगो लोकराक न खायना नांगो को नको गया आमचनि बरराक पब्लिक रक ते बिनि फलोअर रक बिनि लीडर्स रक खायन दंगो बर इंटरनल टक सलि दंगो आंगाबो सावो बिनि लीडरशिप न ताबुक सेंट्रल टीम रक बाय डिस्कशन चलि दंगो बर अलरेडी विभिन्न कनसर्न एक मिनिस्टर हिंदी होम मिनिस्टर हिंदी प्राइम मिनिस्टर हिंदी बरक बाय बिनि डिस्कशन चलि लाय दंगो आबा बनि इंटरनल प्रेसार ग्रुप बरंग साम खाय दंगो बरक आबो जतन नक जागै जत कक साइमिया जे करो सका आबो चिनि खति दंगो आंगे सर बस कांग जरा दाक्ति न अपडेट खनायमन आबो हाय कक्तमा निश्चय खनानाय तामु खनायनाय प्रोसेस चलि दंगो माखायनाय तामु आगामी 19 तारिख परफा मा थानाय जों केबो सिरिंके तंना को गया जत टिप्रासा जत टिप्रानि जे सिटिजेन वानसा बांगाली जत नंगथो जत नंखरै ओ चबानि सपोर्ट माखायनाय बेले बेले हम सर खापांनि ताखुते बुखुक सं नर खनायमान खना जों हायनो हाय तेबो लीडर्स दंखो बसकांगो जों बसकांगो थांगै कक सालायनाय हेमि लायनि बसकांग थां कक सालायनाय नर मानजुय तंनि जय करैनो नुगैमान खना लुकुरक ओ इंडियानि सिटिजेन दक हानि बुसारक दिनैबो अर सुदु टिप्रासा बसं सिमिया गोबां मा बसं दंगो जे अरवा आगिनि सिमिं जे त्रिपुरा राज्य सिटिजेन अरनि जे आगिनि बररक आगिनि सिमे बस खाय तंनाय बररक बरक दिनैबो अरवा फाइजाक जतनो इंडिया फ्लैग तिलायै नेशनल फ्लैग तिलायै रेली कटर तामनि बागै दिनैबो गोबां मा सिगां रग अरनि जे हानि बुसारक मेजरिटी दंमाने माइनरिटी थांगा अर तंनाय रंने मान थाइसेक जाका तंग थाइसेक जाका आबोनि बागै हानि बुसारक दिनैबो तामनि गांके दिनै ओ जराव खरांकारि हांगाके बसकांनि साल मोनाक मा नुगैमाननाय बसकांनि साल तंथाय पाइनाय हा पाइनाय आबोनि बागैनो तीन जरा तंसानि खायसिव दिनै जत नेशनल इशू नटियै नेशनल फ्लैग तियै दिनै अर कत रेली गांके जों आयंगो बसकां थांगै जों तेबो कक सालायनाय अमो रेली इंखा अमो केबनो मिनिस्टार सारिना ने बागै अमो केबनि नखंनि सम्पत्ति आजिनानि बागै अमो केबनि साकनि हामक्रायनि बागैया अमो अंखा जों साक ओ जे हानि सिटिजेन तंनाय रक ब्रंनि लांमानो रखा खायनानै ब्रंनि तंथायनो नारगनानि बागैसे ओ चबा गांके बसकांगो जों अरनि बासेबेरे साबजुनालनि चेयारमेन बाय ककसानानि तरक सायनाय अब हायनो बेलायनो कत रेली ओ जागाबो ककसानानि बागै नारं नुगै मानखना यांगो TWF रगो बेलायनो बुरुं खलाय फायजाक नुगै मानखना यांगो जों कक सालायनाय सार राजीव सार दिनै नारं नेमसो रेली कटर रामचल से सार यांखानाय नारं नुगै मानखना लाइभ टेलिकास्ट दाराखि दाख सरायनि बिसिनतै सार ओ रेली ताबुकबो 1 मान कावि तंका मुंसा याप्रिरम जायखौ तामसानाय आबोथ' जों ताबुक जरै सान थाखा देखे इंडिया गभर्नमेंट 19 तारिख में न डिक्लेयर खारिखा भारतनि स्वास्थ्य मंत्री अमित शाह जी को मिनिस्टार किंतु जों अर नायनोबेने त्रिपुरा राज्योआव विशेष करि आंनि वानसुंमानि मन बांग्लादेशी अर प्रशासन परिचालना खायदोंमोन नालाय त्रिपुरा राज्योनो परिचालना खायदोंमोन नालाय दिनै के अर दिले दंखा लेवै दंखा आशा खायो भारतवर्षनि अमित शाह जी इंडिया गभर्नमेंट
abono taratani podekhan hari chin tipra rajo abono Bangladeshi ba hinga ga khane rono usle khane bagai stem na hara anga asa khayo ani wan chuma ne abo apni khaino ini khaina ni dorkar hile ang mane khayo asa khayo ki orobo amane kintu orobo chi minister theke arambho khayo orobo chini bibhinno minister ro ojaga chini 1971 ni pore phainai ro tongui mane besirba sei karone ro dile ngi tongkhna asa khayo ang khayo apni nong যদি না ইলিগেল মাইগ্রেন্ট নরজা খাঙ্কিয়া টিপারা সারায়ক সমান নাই বোমা হেবনছু নিশ্চয় নাকি তাহাতে ওরা যদি 15 থেকে 20 লক্ষ ওয়ানজি যদি সঠিকভাবে তদন্ত খাই থাকে হিংকাই 15 থেকে 20 লক্ষ ওয়ানজির ত্রিপুরা রাজ্যনি টিফিল থানা নাংনাই তখনে जों মেজরিটি ইংই থানায় ত্রিপুরা রাজ্যব হিংকাই তো ত্রিপুরা রাজ্যনো जोंनो শাসন চালাनानै অধিকার মাননাই বেলেবেলা খনাই মান খনা নরক সরাই সরাইনো চিনি নর্থ ইস্ট টিভিনি বখাকতै हायनो हाय जों ताइ खरक जाबाय कक थानानै साइटंनाय नगै मान खना नरक अरब फादि आमप्ले सांलाना कने लांटेसा फाइमेन बगै सर ताबो इलिगेल माइग्रेंट त्रिपुरा हास्तेबो आसका हाबजाक हास्ते हापंनि बखाकति नोटिफिकेशन रजाक माने जागलो ताबो गो वन मान खान ते बिसि साल करिखा मुंगसा जाफिरि रमजाय खत बो भाइसानाय आबोनो जों जे हास्ते हापां निदिनि भारत सरकार बाय साखलायजाक जे दिनि 30 दिन बिसिङो जे इलिगेल भाबे हाबथनाय जे बांलादेशी रोहिंग्या नो नायते दिखलाय दिने नोटिफिकेशन दिमान बिसिं त्रिपुरा सामुं दांजें दमतो जों त्रिपुरा बासिरो स्ट्राइ स्ट्राइसु जोंनि त्रिपुरा स्पेशली इंडिया जे बे हाबमानि सलाय जों सलाय एफेक्टेड स्टेट जों त्रिपुरा तो आ जगायाव तिनि जे बाबे बांलादेशी रोहिंग्या जों हाबमानि जों सिवै दङ किन्तु तफानो बांलानि बरक फाइमां तिनि अर बांलानि बरक न अनेक दिनै गाहाम पोस्ट पजिशन दङ सगैमान बागनो तिनि अर फैतो चालु खायां दखना आ बागनो जों तिनि थागिया करे जों हायनो हाय आसनाबारि कन्स्टिट्युएन्सिनि तिनि बायचिनो 3 नम्बर प्रोटेस्ट खालाय दङ जे हातार हासुं एजे कुनो पॉलिटिकल तिनि जों रइसो जों तिनि अर रेली खालाय दङया जों एजे भारतनि नागरिक हिसाबै जों तिनि अर प्रोटेस्ट खालाय दङ जाहाथे जे ऑल इंडिया जे बाबे तिनि सेंट्रल गभर्नमेंट साखलायजागो जे नोटिफिकेशन रायदा नो रुगुनो जतनो सामुं जुदि खालायजागो दंगाय त्रिपुराव खालायजानान बागनो जोंतिनि प्रसले हायनो खालाय दंता साते के सुमु दिल्ली सॉरी गुजरात रगो कर्नाटक रगो हंके बेबां नो जेसीबी बे साबसुतरा खालाय पाइजाका फेबा तिनि त्रिपुरा लेडिंग जाक आबुनि उकलको खताम दंगिमान आबुनो क्लो आबुनो स्ट्राइ सागाना दे त्रिपुराव त जों सिरिसि दिन जों खानाय फेगाचिनि जेहेतु राष्ट्रन्त दं तमन मागियो तो राष्ट्रन्तनि पलेबो चिनर त्रिपुरा सिंगर मेजरिटी दंमोन किन्तु तुरुक जोंगर माइनरिटी थांबायखा हायदेबा माने जों गोबां दंमोन जों खमै थांगा आरो सिजागो जों एक्चुअली और चिनर बांलादेशी गोबां माहाब गायने तो आबायनो तिनि जों किसु खोनागा दिनै अनेक एडमिनिस्ट्रेशन दंनाय अनेक एमएलए उन्थन किनि अनेक एमएलए रक अनेक रिप्रेजेंट रक बांलादेशी मान बागोन तिनि अर बरक चालु खाया कारण तांगा जुदि चालु खाय रेखांखाय त बरक जतो सिमा थांबायनाय तो आबन बागोन तिनि बरक संबो चालु खाया दंना जों आबन बागोन आन्दोलन खालाय दं ता सर जों त तिनि अर नुखा सुदु त्रिपुरा सिमिया गुबुननि बसंनो बर दं नाकि अब बरक खे तामनि बगै खरांति साकना ना एक्चुअली अब त्रिपुरासा नि वानसा नि हिंदुस्तानी आदिवासी नि कुरै और हंगे एज ए जों भारतनि नागरिक हिसाबै तिनि जाना इलिगेल भाबे हाबै दंनाय चिनि भारत बरक जों जतनो प्रोटेस्ट मा खालायथाय जों प्रोटेस्ट खालाय दंहाय माने जे आगिनि सिमिं और सिटिजेन दंनाय जतनो प्रोटेस्ट खायो जतन प्रोटेस्ट खाय दंहाय ऑल इंडिया आरो प्रोटेस्ट खाय दं जों बतिनि चिनि आसाम बारिबो जों खालाय दं ऑल त्रिपुरा खालाय मा हेकेनो तमो कुनो जोंर जातिगतनि कक साना थांगिया जे और भारतनि नागरिक हिसाबै जे भारत नागरिक जारा जों और आगिनि सिमिं तंग फैनाय जों बरक सि जों तिनि प्रोटेस्ट मा खालायथाय जाहाथे तांगा हिंगे जे इलिगेल बे जे हाबनाय बरक हाबमानि कारण चिनि हा सा रक जों के तंग केसे बुंगि थां चिनि विभिन्न सुविधा सेक जागै थां तो आबन हाते जों मुक्तंगन बगनो जों तिनि जतो एजे भारत प्लस त्रिपुरानि जे नागरिक हिसाबै जों तिनि और प्रोटेस्ट खालाय दं ता बेला हामबाय सामबाय खोनायमान kana नरक सरायनो बासायबारि साबनाल चेयारमेन बखातै ताबो अरबो नुगैमान kana यांगो माइक बाय बेलानो हौ खलायै अमखा चाम्पा हावर हाति ओ जगा खलायलाय तंगो बसकांगो फादे तम बबा हाइन्दर ना अपडेट फनुगैमान नरक सराय करे मानजि तंने चिनि माफलेन मिथिते